बिराद गोजोननाय मोनबाय आरो गिबियावनो आङो आंनि फरायसा लोगोफोरखौहाय थेंक इउ जासिहरनो सानो मानो होनबा बिथांमोननि सापर्टआवसो जों बेबायदि देरहानो हादों देरहासार जानो हादों फैबाय थानाय समाव जोङो जेरैबायदि मावथांखि लादों बेखौ मावलांनो नाजागोन आरो ससियेल सार्भिस सेक्रेटारि पस्टआव मानो होनबा आं ससियेलि खामानि मावनो मोजां मोनोखायनो आं बे पस्टखौ चुज खालामदों बिनि थाखायनो आङो ससियेलि खामानि मावनो होननानै ओंखारबाय जखन आं ससियेलि खामानि जोंनि इउनिभार्सिटि डेभेलपमेन्टनि थाखाय मावलांगोन आरो मोर नाम जाफुंसार ब्रह्म मैं पिसि थार्ड सेमेस्टार हिस्ट्री डिपार्टमेंटर बडलेण्ड इउनिभार्सिटिर एजन छात्र আজি बडलेण्ड इउनिभार्सिटी स्टूडेंट यूनियनर निर्वाचन मैं जेनेरेल सेक्रेटारि पदत खेलिছিলো और আজি मैं हिउज मार्जिन 441 मार्जिन लै पेलाय मैं जिकिछु और यार कारणे मैं बडलेण्ड यूनिभार्सिटी स्टूडेंट बडलेण्ड यूनिभार्सिटी जिमानखिनि स्टूडेंट्स आछे आमार सापोर्टार्स और भोटार्स इहतक आमी आमार मनर परा अंतर परा धन्यवाद जासिछु और आमार जिमानखिनि निखिल बर छात्र सन्तानर आमार दादा सकल आमार भाई सकल तेखतक आमी आमार अंतर परा आमी धन्यवाद जासिछु और आमार जिमानखिनि आमार बडलेण्ड यूनिभार्सिटी स्टूडेंट्स तेखतक आकु एबार आमी आमार अंतर परा आमी धन्यवाद जासिछु आमार बडलेण्ड यूनिभार्सिटी हिसाबे डेभेलपमेन्टर और बहुतखिनि काम करिब लगा आछे स्पेशली आमार मेनिफेस्टो हिसाबे आमी बहुतखिनि काम राखिछु स्पेशली सार्भार वेबसाइट प्रब्लेम और ट्रान्सपोर्टेशन और कोल्ड ड्रिंकिंग वाटर प्रब्लेम और बहुतखिनि आमार प्रब्लेम आछे आमी स्टूडेंटर लगत फार्स्ट अफ अल आमी जिकार पिছত आमी डिपार्टमेंट हुमाय जाम और आमार जिमानखिनि प्रब्लेम्स आछे आमी डिपार्टमेंटर परा आमी जिमानखिनि छात्र छात्री आछे यार परा हुदिम किमान कोनटु आमार छात्र छात्रीर जे प्रब्लेम এইবিলাক আমি আগত प्रायोरिटी দি পেলাই আমি কাম কৰি যাম যে ৰিজাল্ট কেতিয়াবা খেলিমেলি হয় লেটলি ৰিজাল্টটো ইয়াৰ বিষয়ে কি কাম কৰিব যিমানখিনি লেটলি ৰিজাল্ট হৈ থাকে আমাৰ বডলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিত ইয়াৰ ওপৰত আমি কাম কৰিম আৰু এডমিনিষ্ট্ৰেশ্যনত আমি কথা পাতিম আৰু যিমানখিনি আমি পাৰোঁ আমাৰ পাৰৰ পৰা আমি প্ৰেছাৰাইজ দিম যেহেতু আমাৰ ষ্টুডেণ্টৰ কাৰণে সদায় ভাল হৈ থাকে इस बार 2025 और 2026 बसु इलेक्शनर मैं इयात माने भाइस प्रेसिडेंट पोस्टत निजके थियो दिसु तार पिছত मैं धन्यवाद जनाब खुजिसु मोर बडलेण्ड यूनिभार्सिटी भाइटी भंटी और बंधु बान्धवी सकल जे इहते मोक इमान मरम करिसे इमाने भोट दिसे कि मैं जिकी गइसु और मैं धन्यवाद দিব जासिसु आमार ऑल बडो स्टूडेंट यूनियन एपसुक जिहते इहतर যদি ইহতি নাথাকিলেহেঁতেন মই জিকিলেহেঁতেন যদি মই অকলে এই নিৰ্বাচনত ওলালেহেঁতেন চ' মই ইহঁতক মোৰ মনৰ পৰা বহুত ধন্যবাদ যাচিছোঁ মানে आं जोबोद गोजोननाय जासिहरबाय जोंनि बडलेण्ड इउनिभार्सिटिनि लोगोफोरखौ बिदा फंबायफोरखौ आरो बिनानावफोरखौहाय जाहाथे आरो जोंनि एबसुनि आदामोनखौहाय बिसोरो आंखौ आरो आंनि टिमखौ देरहाहोनायावहाय जोबोरैनो मदद होबाय आरो आङो बे बडलेण्ड मुलुग इउनिभार्सिटिनि थाखायहाय आङो उनावहाय जा हायो आंनिफ्राय जाखिनि खामानिफोरखौ आङो मावलांनो नाजागोन आरो जिखिनि प्रब्लेमफोर नुजाथियो आङो बेखौहाय मोजाङै सल्भ खालामनो थाखाय आङो आवगायलांगोन जेब्लाबो आङो स्टुडेन्टफोरनि जानानै आङो सिगाङाव गसंथिगोन जाहाथे बिसोरो जेब्लायबो जाहाथे जोंनि बडलेण्ड इउनिभार्सिटियावहाय जाखिनि सुबिदाफोरखौ मोननांगौ बिसोरो मोननानै थाङो स' धन्यबाद थेंक इउ सो माच गिबियावनो रादाब नायगिरि बयनिसिमबो खुलुमबाय आंनि मुङा जाफुंसार ब्रह्म आं पिजि थार्ड सेमेस्टार हिस्ट्री डिपार्टमेन्टनि बडलेण्ड इउनिभार्सिटिनि सासे फरायसा दिनै बडलेण्ड मुलुगसोलोंसालि फरायसा आफादनि बिसायख'थि जानानै थांबाय बेयाव आं गाहाय नेहाथारि जेनेरेल सेक्रेटारि पदआवहाय आङो गेलेदोंमोन आरो 441 हिउज मार्जिन लानानैहाय डिफारेन्सजोंहाय आङो देरहादों आरो आंनि देरहानायनि थाखाय आंनि जेसेबांखिनि बडलेण्ड इउनिभार्सिटिनि जेसेबांखिनि फरायसा बिथांमोननिसिम आं गिबियावनो रोजा रोजा साबायखर बावो आरो आंनि सापर्टार्स भटार्स बडलेण्ड इउनिभार्सिटिनि गासैनिसिमबो आं रोजा रोजा साबायखर बावो आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि सेन्ट्रेल कमिटि एबसु डिस्ट्रिक्ट कमिटि एबसु आनसलिक कमिटि एबसु गासैनिसिमबो आं रोजा रोजा साबायखर बावो आरो फिन खेबसेबाव आंनि जेसेबांखिनि बडलेण्ड इउनिभार्सिटिनि फरायसा बिथांमोन सापर्टार्स भटार्स बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावो टीम यूनिटनिफ्राय साबैसे जोंनि टीम यूनिटनिफ्राय जोङो 10 जन केन्डिडेट होदोंमोन बेनि गेजेराव जों 8 जन जोङो देरहासार जानो हादों माबायदि खामानि मावलांगोन फैबाय थानाय समाव समाव जोङो स्टुडेन्टनि जेंनाफोरखौ
जेसेबांखिनि बिथांमोननि जेंना बिसोरजोंनो लोगो नांनानै अबे जेंनाया गोनांथारसिन बेखौ जोङो प्रायरिटि होनानै बिथांमोनजों लोगो नांनानैनो जों खामानिखौ मावलांगोन। जायफ्रा देरहानो हायासै बिथांमोननि हान्जाखौ खामानि मावनायाव माबायदि हेफाजाब होलांजानो लुबैयो नोंथाङा? जायफोरा देरहानो हायासै बिथांमोननिसिमबो आं बिथांमोनखौ बुंनो सानो जे जों जयैनो मावलांगोन। जोङो दिनै बे मोनसे गेमसो, जेननाय देरहानाया थाखायो, बयहाबो मोनसे एक्सपिरियेन्स जायो। दा बिथांमोनखौ आङो जोंहा जुदि खामानि मावनायाव माबाफोर जोङो माखौबा मावनो हाख'वा जायोबा बा एखमब्लाफोर माबाफोर साजेसन जायोब्ला बा एखमब्ला माबा मोनसे गिदिर प्रग्राम जायोबा बिथांमोनखौ आं खावलायो जे बिथांमोनहा जोंजों ज' फैनानै जोंजों खामानि मावनांगौ आरो बिथांमोनखौबो आं खावलायहरो जों जयैनो खामानि मावलांगोन। जोङो खुनु बाव एगेन्स्ट बा अप'नेन्ट बिदि गैया जोंहा, जों जयैनो खामानि मावलांगोन आरो बिथांमोननि साजेसनखौ आं जेब्लायबो लागोन।